हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना सोर सोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 8 भिडिअ एबा लास्ट पार्ट भिडिअखौ नायखो अननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दै। मानोना लोगोफोर बिथांमोना बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि लास्ट पार्ट 8 भिडिअखौहाय माखासे साननि सिगांहायनो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर सोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे लास्ट पार्ट 8 भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय नायनानै लाहैदो दे। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिन्थिखायो नङा होमबा बे सावथुनावहाय जों गाहायै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन। स' लोगोफोर जों बे सावथुनावहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिरपुं, मनिषा आरो माइनाव दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे आबुं सावथुनावहाय बर'नि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि जों गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना जागायनाय पार्टनिफ्राय जोबजासिम पार्टखौ नायनानै भिडिअखौहाय माबायदि मोन्दों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर।